खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिटिसिनि सिङाव थानाय गोबां ठेकेदारफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोबां समाव मावनानै फैनाय एबा बिल मोनै सुबुंफोरा बे बाराव बिलफोरखौ मोननो हासिगौ। बिटिसिनि जाय ठेकेदारफ्रा गोजाम बिल मोनैनि थाखाय हाइ कर्टआव केस होदोंमोन, बिथांमोनखौ केसखौ बोखारनानै लानो थाखाय खावलायदों मानगोनां बिक्रम दैमारि बिथाङा। गोजौनिफ्राय बिथोन मोननाय लोगो लोगोनो मानगोनां बिक्रम दैमारिया माखासे रादाबगिरि बिथांमोनखौ लिंहरनानै गोबां बाथ्रा फोरमायदों। थांनाय सोरखारनि समाव जाय ठेकेदारफोरा गावसिनि गोजाम बिलखौ मोननो थाखाय केस होदोंमोन, बिथां साफ्रोमखौबो गावनि उखिलफोरखौ लानानै केसखौ उथायनो एबा बोखारनानै लाजोबनो थाखाय खावलायदों बिक्रम दैमारिया। मानोना थालांनाय गोजाम बिलफोरखौ मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा होनो थाखाय खोथा होबाय होननानै फोरमायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। लोगोसे फोरमायबावोदि हाइ कर्टनिफ्राय मोननाय थामहिनबा केस उइथड्र जानायनि फोरमान बिलाइखौ फैगौ बृहस्पतिबार आरो सुक्रुबार सानखालि कक्राझारनि गेस्ट हाउसआव गथायनो थाखाय फोरमायदों। बेनि अनगायैबो दोलोनि एमसिएलएनि आखाइफोराव एबा लिडारफोरनो होनानै गावनि आखायाव दैथायहरनो थाखाय खावलायदों बिक्रम दैमारि बिथाङा। आरो बे बिलखौ फैगौ नबेम्बरनिफ्राय लानानै फैगौ 2026 मायथाइनि जानुवारि दानावनो मोनजोबनो हागोन होननानै फोरमायथियो। आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सोरखारा गुवाहाटीआव निजुत मयना 2.0 खौ बेखेवबाय। लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगायाव चेक होनायनि हाबाफारिखौ बानजायदों। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बिटिसिआवबो राननानै होदों निजुत मयना 2.0 नि चेकखौ। गोबां फरायसुलि बिथांमोननो आसामाव गासै 10 लाख फरायसुलिफोरनो होनाय जागोन। जायफ्रा हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै मास्टार डिग्री फरायनाय गोबां फरायसुलिफोरनो बे चेकखौ होनाय जागोन। बेनि गेजेराव देग्लाय 3,50,000 हिनजावसा फरायसुलि बिथांमोननो होग्रोनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। एनडिएफबिनि मानगोनां रन्जन दैमारि थामहिनबा डिआर नाब्लाखौ बिपिएफ सोरखारा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामगोन ना खालामा बेखौ लानानै गोबां सोंथि खालामनायखौ नुनो मोननाय जादों एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ। लोगोसे फोरमायबावोदि थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सोरखारनि नाजानायाव माखासे एनआइए केस नांनानै जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामदोंमोन। बे बारावबो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ आरो गोबां जोबथेसालियाव थानांनाय सुबुंफोरखौ उदां खालामनो थाखाय गोख्रोङै खावलायदों गोबां एक्स एनडिएफबि फोरजों लोगोसे गोबां रायजो राजा बिथांमोना बिपिएफ सोरखारखौ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।